खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। पेट्रलनि बेसेना 1.01 रां बारायदों। मरिगाव जोबथेसालिनिफ्राय खारखुमानाय कयदी गोथै सह बोखांबाय। 3 नभेम्बरनिफ्राय 9 नभेम्बरसिम भाषा गौरव सप्ता खुंगोन। दिनै फोसावनो हागौ आसामनि मोनबा बिधानसभा बियाबनि उफेरा बिसायख'थि। NSCNनि सासे केडारखौ ग्रेप्तार, हाथियार जब्द। गुबुन लामा जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो सा 7 सुबुंफोरा जोखोम। दंफां बायसिन जानानै बिफानि जिउ खहा आरो फिसाज्लाया गोब्राब जोखोम। खावसे किल'ग्रामनि हेरेन जब्द आरो साब्रै ग्रेप्तार। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजोनाङै दुर्गा फुजानि रंजाफुनाय समनि गेजेरावनो रायजोफोरनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां। फुजा बोथोरनि समावनो बेसेन बांनायनि बिबानखौ रुजुनो गोनां जादों रायजोफोरा, मानोना पेट्रलनि बेसेना फिन खनसे बारायदों। रिपर्ट बायदिब्ला पेट्रलनि बेसेना लिटारफायाव 1.01 रां बारायदों। रायजोनि टेक्सखौ बारायनायनि थाखायनो पेट्रलनि बेसेनाबो बारायदों। बे समाव गुवाहाटी नोगोरमायाव पेट्रलनि बेसेना लिटारफायाव 98.15 रांसिम दावखोबाय। मख'नो गोनांदि पेट्रलनि बेसेना बांनायनि उनाव रायजोआव माखासे मुवा बेसादनि बेसेनफोराबो बांनो हागौ होननानै आन्दाज खालामनाय जादों। मरिगाव जोबथेसालिनिफ्राय खारखुमानाय कयदीआ जिउ गोमाबाय। मरिगाव जोबथेसालिनिफ्राय खारखुमानायनि उनाव जिउ गोमानाय कयदीखौ आब्दुल रशीद एबा ब्रयलार होननानै सिनायथिदों। रबिबारखालि लाहरिकाटनि मोनसे बिलोनिफ्राय बोखांनो हादों आब्दुल रशीदनि गोथै सहखौ। रिपर्ट बायदिब्ला पुलिसआ सार्च अपारेशन खालामनायखौ गुमुर मोननानै बिलोआव बाज्रुमदोंमोन आब्दुल रशीदआ। मख'नो गोनांदि थांनाय बृहस्पतिबारखालि साबा कयदीआ गोख्रों रैखाथिखौ सिफायनानै मरिगाव जिल्ला जोबथेसालिनिफ्राय खारखुमादोंमोन। लहानि ग्रिलनि बेरेकखौ सिफायनायनि उनाव मोननै वालखौ बारनानै जोबथेसालिनिफ्राय खारखुमा लांदोंमोन साइफुद्दीन, जियारुल इस्लाम, नुर इस्लाम, आब्दुल रशीद आरो मफिदुल इस्लाम मुंनि साबा कयदीआ। रिपर्ट बायदिब्ला पक्स' आइननि सिङाव जोबथेसालियाव दङमोन बै साबा दायनिगिरिया। जोबथेसालि सिङाव माखासे कयदीफोरनि बिहिर दङमोनब्लाबो बै साबा कयदीआ लहानि ग्रिलखौ सिफायदोंमोन। बेनि उनाव लुङि, कम्बल आरो बेड कभारखौ लानानै गोलाव दिरुं थियारि खालामो आरो जोबथेसालिनि गोजौ वालखौ बारलांदों कयदीफोरा। असमिया राव क्लासिकेल लेंगुवेज एबा शास्त्रीय राव महरै गनायथि मोननायनि उनावनो फैगौ 3 नभेम्बरनिफ्राय 9 नभेम्बरसिम भाषा गौरव सप्ता खुंनो लाहार फाहार खालामदों। आसाम सोरखारनि बानजायनायाव खुंगोन आसाम गौरव सप्ता। बे हाबाफारिनि गेजेरजों असमिया रावनि थाखाय बावसोमनाय लिरगिरि, थुनलाइगिरि आरो नायबिजिरसंगिरि पण्डितफोरनो मान बावगोन। बे बाथ्राखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रबिबारखालि ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों फोरमायदों। मख'नो गोनांदि सप्तासेनि थाखाय खुंजानो गोनां बे हाबाफारिनि थांखियानो जादों असमिया सुबुंफोरनि गोरोबलायनाय हारिमु आरो रावखौ फोसाबनाय। बे समावनो असमिया राव क्लासिकेल लेंगुवेज महरै गनायथि होनायनि थाखाय रायजो सोरखारा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौबो साबायखर होगोन। गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बादिब्ला बै जर'खा सप्तायाव रायजोनि फरायसालि फरायसालिमाफोराव आरो समाजारि आफादफोरा असमिया थुनलाइगिरि आरो पण्डितफोरखौ मान होनो थाखाय भाषा गौरव सप्ताखौ खुंनाय जागोन। आसामनि मोनबा बिधानसभा बियाबनि उफेरा बिसायख'थिनि खालारखौ दिनै फोसावनो हासिगौ। दिनै मोनाबिलियाव बिसायख'थि आय'गआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावनो हागौ आसामनि मोनबा बिधानसभा बियाबाव खुंजानो गोनां उफेरा बिसायख'थिनि खालारखौ। मख'नो गोनांदि सोलिफु बोसोरावनो खुंजानाय लकसभा बिसायख'थिनि रिजाल्टनि उननिफ्रायनो लांदां जानानै दङ आसामनि मोनबा बिधानसभा बियाबा। उफेरा बिसायख'थि खुंनो गोनां बै मोनबा बिधानसभा बियाबा जादों बिहाली, सामागुरि, बङाइगाव, सिडली आरो धलाई। बिहालीनि एमएलए रणजित दत्तआ सनितपुर लकसभा बियाबनिफ्राय लकसभा बिसायख'थियाव बाहागो लानानै देरहालांदोंमोन आरो बै समनिफ्रायनो बिहाली बिधानसभानि मासिया लांदां जानानै दङ। बेबायदिनो लकसभा बिसायख'थियाव सामागुरिनि एमएलए रकिबुल हुसेना
टुब्रि लकसभानिफ्राय देरहालांदों। बङाइगावनि एमएलए पानिभूषण चौधुरीया बरपेटा लकसभा बियाबनिफ्राय देरहालांदों। धलाईनि एमएलए आरो मन्त्रि परिमल शुक्लबैद्यआ सिलचर लकसभा बियाबनिफ्राय देरहालांदों। सिडलीनि एमएलए जयन्त बसुमतारिया क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय देरहादों आरो बै समनिफ्रायनो बै मोनबा बियाबनि मासिया लांदां जानानै दङ। बेखौबो मख'नो नांगोनदि रायजोनि बै मोनबा बिधानसभा बियाबनि उफेरा बिसायख'थिनि खालारखौ फोसावथ'नाय जायाखैब्लाबो माखासे सम सिगांनिफ्रायनो खुंथाय गोहोआव थानाय दोलो आरो हेंथा दोलो गासैबो गोख्रों थियारि जादों। गासैबो दोलोआ गावबागाव थाखोआव फोसावदिंनाय हाबाफारिफोरखौ लागासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। सोदै संदाननायनि गेजेरजों आसाम राइफल्स आरो नागालेण्ड पुलिसा जयै लोगो नांनानै सनिबारखालि नागालेण्डनि मनटाउनाव नेशनेल स'सियेलिस्ट काउन्सिल अफ नागालेण्डनि सासे सोद्रोमाखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला रैखाथि हान्जाया गंसे एल्ट' गारिखौ लाखिनानै सिग्रोमनायनि गेजेरजों NHCNनि सोद्रोमाखौ ग्रेप्तार खालामदों। आसाम राइफल्सआबो बे अपारेशननि जाफुंसारनायखौ टुइटारनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों। सिग्रोमनायनि गेजेरजों गारिनिफ्राय गंसे 7.65 mm पिस्तल, गोथां गुलि आरो रां दाबिनायनि माखासे फोरमान बिलाइफोर जब्द खालामनाय जादों। ग्रेप्तार खालामनाय सुबुंखौ आयेननि गेजेरजों नायबिजिरनो नागालेण्ड पुलिसनो गथायनानै हरनाय जायो। डिब्रुगढ़ जिल्लानि नीलबागानाव रबिबारखालि गंसे गोख्रैयै फैनाय मटरसाइकेला सासे थाबायनाय सुबुंजों हरखाबै सौग्रावनायनि जाहोनाव सासे सुबुङा जायगायावनो दुखुनांथावै जिउ खहा जायो। जाब्रबथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ फरहाद आलम लोगोसेनो गोब्राब जोखोम जानाय सुबुंखौ मुजाहिदुल इस्लाम आरो मुक्सिदुल इस्लाम होननानै सिनायथिदों। बेराफारसेथिं धुबुरी जिल्लानि सापर जायगायाव गुबुन मोनसे लामा जाब्रबथाय जेराव गंसे गोख्रै फैनाय बाइकआ गंसे इ-रिक्सा गारिजों सौग्रावनायनि जाहोनाव सासे गथ'साजों लोगोसे गासै 7 सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जायो। बे जाब्रबथायाव बाइक सालायग्राफोर हानिफ आली आरो रुस्तम आलीजों लोगोसेनो इ-रिक्सा सालायग्रा हाब्बास उद्दिन आरो गाखोग्रा जियारुल इस्लाममोना जोखोम जादों। गासैबो जोखोम जानाय सुबुंफोरखौ जायगानिनो देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो लानानै थाङो। बबेखानि जाब्रबथायाव रिक्सा सालायग्राया गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव बेखौ बङाइगावआव दैथायहरनाय जायो। लखिमपुर जिल्लायाव रबिबारखालि दंफां दानफायनाय समाव हरखाबै गोग्लैसिनजानानै बिफाया जिउ खहा जादों आरो फिसाज्लाया गोब्राब जोखोम जानाय हालोदा सोराङाव फैदों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला साखाथियावनो थानाय सुबुंफोरा होसिनजानाय सुबुंखौ रैखा खालामनो दालाइफोरखौ दाननानै जोखोम जानाय सुबुंखौ बोखांनानै साखाथिनि देहा फाहामसालियाव लानानै थांदोंमोन। बबेखानि गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव बियो थैदोंमोन। बे जाथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ भबेश गगৈ होननानै सिनायथिनाय जादों। गुबैयै बिसोरखौ खिलमरा पुलिस थानानि सिङाव थानाय मयनापारा गामिनि थागिबि होननानै मिथिनो मोन्दों। बिफा भबेश गगৈ आरो फिसाज्ला प्राणज्यति गगैआ गावसिनि न'नि उनफारसे थानाय फांसे बिफांखौ दानफायनायावनो बेबादि दुखुनांथाव जाथाया सोमजिखांदों। दासान्दि गोब्राब हालोदजों जुजिनांनाय फिसाज्ला प्राणज्यति गगैखौ मोजां फाहामथाय होनो गुबुन देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। बबेखानि फिसाज्ला प्राणज्यति गगैआ आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टर होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। करीमगंज पुलिसा रबिबारखालि एन्टि नारकोटिक्स अपारेशन खालामनायनि गेजेरजों सेवाली बिल जायगायाव सन्देह खालामनाय गंसे गारिखौ लाखिनानै गोख्रोङै सिग्रोमनायाव खावसे किल'ग्राम जखानि हेर'इनखौ जब्द खालामनो मोन्दों। लोगोसेनो बेजों सोमोन्दो थानाय 4 ड्राग्स फालांगिरिफोरखौ ग्रेप्तार खालामो। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटारनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायथिदों। स्रोद संदाननानै अपारेशन खालामनायाव साखाथि हादरसानिफ्राय फैनाय गंसे सन्देह खालामनाय गारिखौ लाखिनानै सिग्रोमनायाव गासै 548.82 ग्राम हेर'इन जब्द खालामनायजों लोगोसेनो 4 फालांगिरिफोरखौ ग्रेप्तार खालामदों होननानै टुइटारनि गेजेरजों फोरमायथिदों। करीमगंज पुलिसनि बेबायदि खामानि मावनायनि सायाव आसाम पुलिसा टुइटारनि गेजेरजों हामलायनाय जासिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।